खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि जिअ सिम बाहायग्रा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जिअ सिमआ लानानै फैदों मोनसे अफार नोंथाङाबो जिअ सिम बाहायो नामा जुदि नोंथाङाबो जिअ सिम बाहायो अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रायजोआव रिमलनि थाखाय गिख्रंथाव थासारि जानायनि थाखाय जिअ सिमआ भेलिडिटिखौ बांहोदों नंगौ जिअ सिमआ भेलिडिटिखौ गाज्रि बोथोर जानायनि थाखाय बांहोदों आरो जिअ सिमआ सानब्रैनि थाखाय भेलिडिटिखौ बांहोदों होनना मिथिनो मोननाय जादों जिअनि बे अफार होनायनिफ्राय मोनथाम रायजोनि रोजा रोजा सुबुंफोरा गोबां मुलाम्फा जादों आरो बे सुबिदाखौ मेघालय मिजोराम आरो मणिपुरनि बायगिरिफोरनो होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावदि जिअ सिमआ लानानै फैदों मोनसे अफार माखासे रायजोफोराव जिअ सिमआ माखासे अफारखौ होनाय जादों बेफोर रायजोफोरानो जाबाय मेघालय मिजोराम आरो मणिपुरनि बायगिरिफोरनो बे अफारखौ होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्तीर लटारि खेला 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्राबास महिन्द्र स्कर्पिय' फ्रन्स सिगमा ग्रेन्ड विटारा वागनार एल्ट' केटेन टाटा हेरियार टाटा पान्च बेलिन' सिगमा मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन